खुलुमबाय नोंथांमोन गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय आसा खालामदों नोंथांमोन बयबो मोजाङै दङ दिनै नोंथांमोननि सिगाङाव नैबे पइन्टनि सायाव भिडिअ खालामनो होननानै सानदों आसा खालामदों बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय मोजां जागोन एसेब्लाबो स' बेनिखायनो आंनि दिननि जि भिडिअ बेखौ फार्स्टनिफ्रायनो जोबजासिम नायलांदो आरो आं मा बुंदों बेखौ नोंथांमोना साननानै नायदो जे आं बुंनाय बाथ्राया सैथो ना नंखाय Welcome back to my YouTube channel. आरोबाव आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबावबाय आंनि दिननि जि भिडिअ बे भिडिअ बानायनायनि मेन टारगेट बे जाहैबाय सासे फरायसाया फरायनायजों लोगोसे गावनि मरेल केरेक्टारखौ माबोरैहाय दानांगौ माबोरैहाय बिल्ड खालामनानै लानांगौ माबोरैहाय गुड केरेक्टारनि जों जानांगौ बेनि सायाव आं नोंथांमोनखौ एसे खोन्थानो नागिरदों फोरोंनो नागिरदों स' बेनिखायनो आंनि दिननि जि भिडिअ बेखौ स्टार्ट खालामदिनि नोंथांमोन जोङो आथिखालाव गोबां फरायसाफोरखौ नुयो सोरबा बायदि फरायसाफोरा फरायनायावबो मोजां सोरबा बायदि फरायसाफोरा फरायनायावल' मोजां नाथाय आखल गैया सोरबा बायदिया फरायनायावबो मोजां आरो आखलावबो मोजां बेबायदि माखासे स्टुडेन्टफोर जोङो आथिखालाव नुनो मोनो नाथाय आं बुङो नोंथांमोन सासे फरायसा जानाय लोगो लोगो नोंथाङा फरायनो लिरनो आरो मा होनो ब्रेनि जायोब्ला नोंथांखौ जोङो मोजां फरायसा होननानै बुंनाय जानाय नङा सासे मोजां फरायसा जानोब्ला फरायनाय लिरनाय आरो बिनि आखल आखु मोनफ्रोमबो बिथिङा जोंनिया मा जानांगोन मोजां जानांगोन अब्लासो जोङो बेखौ मोजां फरायसा मोनसे गुड केरेक्टारनि मोजां फरायसा होननानै जोङो समाजा मा होनाय जागोन भेलु होनाय जागोन स' बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों जायफोर बिथांमोना आथिखालाव फरायगासिनो दङ बिथांमोना फरायनाय लिरनाय गोरों जानायनि अनगायैबो गाव गावनि जिखिनि पार्सनेल केरेक्टार बे पार्सनेल केरेक्टारफोरखौबो नोंथांमोना उन्दैनिफ्रायनो बिल्ड खालामनानै लाखा मोजाङै दानानै लाखा जे जोङो उन्दैनिफ्रायनो मोजां आखल आखुफोरखौ दानानै लाखानांगौ बेबायदि साननायखौबो नोंथांमोना गाव गावनि गोसोआव साननानै लाखा आरो स' जोङो आथिखालाव गोबां फरायसाफोर जों नुनो मोनो फरायनाय लिरनायावल' मोजां एग्जामफोरखौ मोजां रेंक लानानै मोजां पार्सेन्टेज लानानै बिथाङा पास जायो मोजां मार्क लानानै बिथांमोना पास जायो नाथाय बिसोरनि केरेक्टारफ्रा लुज दा बेबायदियाव जोंहा माने मान मोना आरो माने बे मोजां मार्क जानाय माले मा जानो मोजां मार्क केरि खालामनानै पास जानाय माले मा जानो बेखौ साधारन मानसिफ्रा कमन मानसिफोरा नुनाय नङा जे जोङो गोरों होननानै नों गावखौल' गोग्गानानै लाबाय थायोबा साधारन मानसिफोरजों जे एसेबो कन्टेक्ट गैयाबा ना बिमा बिफाजोंल' नोंथाङा कन्टेक्ट दं खाथियाव थानाय न'खरनि जि खाथियाव थानाय मानसिफोरजों नोंथाङा मोजां सोमोन्दो गैयाबा नोंखौ रावबो मोजां मानसि होनाय नङा नोंखौ दुगा होनगोन नोंखौ सेल्फिश बुंगोन गोरों जानायखाय दुगा जोंखौ माथो होलाया होननानै बुंगोन स' बेनिखायनो नोंथांमोना मा जानांगोन जोङो बेबायदि गाव गावनि बिमा बिफाफोरखौ रेसपेक्ट होनायजों लोगोसे गामियाव थानाय माखासे कमन मानसिफोरजोंबो जोङो मान सनमान होलायनो रोंनांगोन रेसपेक्ट खालामनो रोंलायनांगोन दा माखासे जोङो सोलोंनानै लानो गोनां माखासे गियानफोर दङ बेफोर गासै गियानफोरखौ जोङो लानांगोन अब्लासो जोङो सासे मोजां फरायसा जानो हागोन स' बेनिखायनो जोङो साफ्रोमबो फरायसाफोरा गावनि जिखिनि मरेल केरेक्टार बेखौ फारसेनिफ्रायनो जों सोलोंनानै लानो गोनां दङ जेरै जों बुंनो हायो सासे फरायसा जानोब्लाथाय फरायसा होननानै बुङोब्लाथाय बिसोरो सोलोंसा जे बिसोरो गासैबो सोलोंनायफोरखौ बिसोरो सोलोंना लानांगौ जोङो मा आखल आखुनिफ्राय लिरनाय फरायनायनिफ्राय माखासे खामानि दामानिनिफ्राय जोङो मा खालामनानै लानांगौ सोलोंनानै लानो गोनां जायो थ' जेरैहाय सोलोंनानै लानो गोनां जायोबा बेनो मा होनो मरेल केरेक्टार होननानै बुङोब्लाथाय गेदेरखौ मान होनाय उन्दैफोरखौ अननाय सनमान खालामनाय गेदेरफोरखौ बेबायदिनो माखासे खामानिफोर थायो बेफोरबायदि खामानिफोरखौ जोङो मावनायनि गेजेरजों जोङो समाजाव सासे भेलु गोनां सासे मान सनमान गोनां हिसाबै नोंथाङा दिन्थिनो हायो स' आं नोंथांमोनखौ खावलायबाय जोङो फरायसा जानानै जोङो उन्दैनिफ्रायनो जोङो माखासे आखल आखुफोरखौ सोलोंनानै लानांगौ जेरैहाय जोङो जनायनिफ्राय रायलायनायनिफ्राय गेदेर मानसिजों रायलायनायनिफ्राय गेदेर मानसिजों लोगोसे जनाय बायदिसिनाफोरखौ जोङो सोलोंनानै लानांगौ आरो सोरबा बायदि जोंहा दङ जायफ्रानोखि मरेल केरेक्टाराव एसेबो गैया गोरों नाथाय मरेल केरेक्टारा जोबोद लुज जेरै गेदेर मानसिजों रायलायनायाव फारसेजों नायनानै रायज्लायनाय बेबायदिनो रायलायनाय समाव आखाइ आथिं बायदिसिना एरलु एरला खालामनानै रायलायनाय बेफोर जोंना लुज केरेक्टार आरो गेदेर मानसिफोरजों जफानाय समाव आथिं थिखांनाय ओंखाम जानाय समाव आथिं थिखांनानै ओंखाम जानाय बेफोरबायदि गासै माखासे
गाज्रि केरेक्टारफोरा जोंनियाव थायो जेरैहाय आखाइ सिफायनाय ना बायदिसिना जोंना गाज्रि केरेक्टारफोर थायो दा बेफोरबायदि गाज्रि केरेक्टारफोरखौ जोङो फरायसा हिसाबै बेफोरखौ गारनांगौ आरो जोङो मोजां केरेक्टारफोरखौ जोङो दानानै लानांगौ आरो स' बेफोरनो जाहैबाय जोंनि फरायसाफोरनि उन्दैनिफ्रायनो सोलोंनानै लानो गोनां फरायनायजों लोगोसे माखासे गुड केरेक्टारनि केरेक्टारिस्टिक्स बेफोरखौ जोङो सोलोंनानै लायोब्लाथाय नोंथांखौनो सासे मोजां फरायसाजों लोगोसे मोजां मानसि हिसाबै नोंथाङा समाजाव गनायथि होजागोन आरो स' आसा खालामदों नोंथांमोना आंनि दिनैनि जि भिडिअ बेखौ नायनानै मोजां मोनबाय मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे खाथियाव थानाय बेलनि सावगारियाव प्रेस खालामनानै होनो दाबाव जाहाथे आं इयुनाव बेबायदिनो भिडिअ आपल'ड खालामनायनि नटिफिकेसनफोरखौ नोंथांमोना मोनो आरो नोंथांमोना थोंजों नायनो मोनो स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ एन्ड